खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। जरहाट आबाद मुलुगसोलोंसालियाव आपेल बिफाङाव गोबां फिथाइ थायदों। कर्नाटकआव लामा जाब्रबथाय सा 13नि जिउ खहा आरो गोबां जखम। अमरनाथ तीर्थ यात्राखौ लेफ्टेनेन्ट गभर्नर मनज सिन्हाया फिरफिला दिन्थिनानै जागायहोबाय। मणिपुरनि म्यानमार सिमायारि ओनसोलाव रैखाथि हानजाया गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। मेघालयआव बीएसएफनि सानै जवाना हाग्रानि मैदेरजों बुथारजादों। मेघालयनि 76 बोसोर बैसो जानाय सासे आइजोआ हादरनाङारि माराथन रेसाव बाहागो लागोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खरसा आसामनि जरहाटआव थानाय आबाद मुलुगसोलोंसालियाव आपेल बिफां गायनाया गमामायैनो जाफुंसारदों आरो गोबां मोजां फिथाइ थायदों होननानै मिथिहोदों। आसामनि बारहावाया दैज्लां बोथोराव बांद्राय अखा हाबाय थानायलाय आपेल बिफां एबा फिथाइफोरा बारा मोजां गोरोबद्राया होननानै आथिखालाव रावबो आबादारिफोरा आपेल बिफांखौ गायफेरामोन। नाथाय जरहाट आबाद मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरखौ फोरोंथाय होनायजों लोगोसे आपेल बिफांखौ जाफुंसारै फिथाइ थायहोनो हादों। गमामायैनो बेयो आसामनि मोनसे जोबोद मोजां खौरां। उननि समाव आसामनि गोबां आबादारिफोरा आपेल बिफां गायनो गोसो दुंगोन आरो रांखावरि आरजिनो हागोन। कर्नाटकनि हाफेरि जिल्लायाव गोख्रों लामा जाब्रबथायजों सा 13 हान्थियारिफोरनि जिउ खहा जादों। शुक्रबारखालि फुंनि समाव गंसे बास आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावनायाव सा 13 थैनायनि अनगायैबो 4 गोब्राब जोखोम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला देवी याल्लामा मन्दिराव तीर्थ यात्रा खालामनानै फैफिननाय समाव बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। बासनि ड्राइभारा थेन्थ'नानै लामायाव फसंनानै दोननाय गंसे ट्राकआव सौदावहैदोंमोन। जोखोम जानायफोरखौ जायगानिनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय उनाव गाहामसिन फाहामथायनि थाखाय गुबुन हस्पिटालाव दैथायहरफिननाय जायो होननानै मिथिहोदों। जम्मु काश्मीरनि लेफ्टेनेन्ट गभर्नर मनज सिन्हाया शुक्रबारखालि फुंनि समाव जम्मु ट्रेन्जिट बेस कम्पानिनिफ्राय गोथां गाबनि फिरफिला दिन्थिनानै जागायहोबाय। सेथि हान्थियारि दोलोआ शुक्रबारखालि जम्मुनिफ्राय अमरनाथ गुफा एबा सुरंगसिम थांनो जागायबाय। गोबां गोख्रों रैखाथिनि गेजेरजों शुक्रबारखालि बे सेथि हान्जाखौ जागायहोनाय जायो। मख'नो गोनांदि आथिखालाव टिउरिया हान्जाफोरा बे अमरनाथ तीर्थ यात्रा एबा हान्थिनायखौ होबथानो नाजानानै सानफ्रोमबो माबा नङा माबा मोनसे गाग्लोबनाय हाबा मावनानै आयेनारि थासारिखौ गुबुंले खालामनो नाजाबोदों। मणिपुरनि सरासनपुर जिल्लायाव म्यानमार सिमायारि ओनसोलनि लालयफाय गामियाव सिग्रोमनानै रैखाथि हानजाया गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांनो हादों। मणिपुर पुलिस, आईटीबीपी आरो आसाम राइफल्सआ जथायै सिग्रोमनानै गंसे AK-47 राइफल्स, गंसे 9mm पिस्तल, 3 आईईडी, 2 शटगान आरो गोबां बिबांनि गुलि बारुद बोखांनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि आयेनारि थासारिया जोबोद गुबुंले आरो हारियारि दाङाबाजिया थांनाय बोसोरसेनिफ्रायनो सोलिगासिनो दङ। बावैसो सिगाङाव मणिपुरनि खोला-सोनाब बाहागो जिरिबामाव टिउरियाफोरा मेटे हारिनि न'-बांफोरखौ सावग्लुंनानै होदोंमोन। जाहोनाव सा 1700 सुबुङा आथिखालाव आसामनि बराक सेरफां काछार जिल्लायाव आश्रय लाफैनो गोनां जादोंमोन। भारत बांलादेश सिमायारि रायजो मेघालयआव 100थि बेटालियन बीएसएफनि सासे साब इन्सपेक्टर आरो सासे जवाना हाग्रानि मैदेरजों बुथारजादों। गार' हाजो जिल्लानि दाल'नि साखाथियाव बीएसएफनि एसआई राजबीर सिंह आरो सासे कनस्टेबलआ हाग्रानि मैदेरजों बुथारजानाय खौरांखौ सोनाब गार' हाजो जिल्लानि एसपी आब्राहाम सांमाया होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा हरखाबै बिसोरनि सायाव गाग्लोबदोंमोन आरो एसआई राजबीर सिंहआ जायगायावनो जिउ गोमायो। अस्ट्रेलियायाव जानो गोनां 13थि पेन पेसिफिक मास्टार्स गेम्स 2024 आव 76 बोसोर बैसो जानाय मेघालयनि सासे आइजोआ बाहागो लागोन।
फैगौ नभेम्बर दाननि 10 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम जानो गोनां बे भेन पेसिफिक मास्टार्स गेम्सआव बाहागो लानो थाखाय भेन इन्डिया मास्टार्स गेम्सआ मेघालयनि 76 बोसोर बैसोनि मइन बालांखौ सायख'दों होननानै मिथिहोदों। सा 12 गथ' खांनाय 76 बोसोर बैसोनि मइन बालांआ सासे आइजो जानानैबो खारनाय हुदाखौ नागारबोआखै आरो प्रेक्टिस खालामबोबाय थादों। बेबायदिनो मुम्बाइ, कलकाता, गुवाहाटी आरो हायद्राबादाव हादरारि लेभेलनि माराथन रेसाव मइन बालांआ बाहागो लाबोखांबाय आरो मोनफ्रोमावबो सनानि मेडेल आवथायनो हादों होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।